रावनोबो बायफन खालामाखै, रावनोबो कल खालामाखै, लकेल एनटिटिनोबो बायफन खालामाखै, सोरबा गामि गानाव बायफन खालामाखै। बिथांमोना गावसोरनो खुद गावसोर साबसिन ज' जानानै गावसोर फाइमाजा बे चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामनायखौ बेखौ नाथाय जों बिराद गोमोनाय मोनदों आरो दुखु मोनदों जों मेम्बार हिसाबै बे जोंनि चेयारमेन सारा डिसाइड जाबाय, डिसचार्ज जाबाय। नाथाय मारै जाखो साबसे लानानै सोरखौ लानानै चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामनायखो बाथ्रा बे जादों मोनसे बाथ्राया मानो दिनैसिमाव माने बिदि जादोंना दुखु मोनदों जों मेम्बार हिसाबै खोनानो मोनदों बे जोंनि चेयारमेन सारा डिसाइड जाबाय, डिसचार्ज जाबाय। नाथाय मारै जाखो प्रब्लेम फैदों जोंनाव दुखु मोनदों जोङो जायनि फलाव बिथाङा दासिमाव जोंनि फारसे गाज्रि मावाखै, रायजोनि फारसे गाज्रि मावाखै। लोगोसे बेजों लोगोसेनो बिथांमोना दि प्राइमारिनिफ्राय डिसचार्ज खालामहैदों जोंजों रायलायनांगौमोन, प्राइमारिजों रायलायनांगौ, चेयारमेन मेनजों रायलायनांगौमोन आरो मेम्बारफोरजों रायलायनांगौमोन, लकेल एनटिटिखौ लानानै रायलायनांगौमोन, गामिनि गावखौ लानानै रायलायनांगौमोन। नाथाय मा हिसाबै बिथांमोना साबसे लानानै सोरखौ लानानै चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामनायखो बाथ्रा बे जादों मोनसे। आरो बेनि समाव आं बुंनो सानबावो जोंना बे फैबाय थानाय समसिम जोंनि चेयारमेन सारखौ नांफिनगौ आरो जाहाथे बेखौ दोनबाय थायो आरो बिथांमोना आरो बिथांमोननि चेयारमेन गोदान गायसननायाव आरो बिथां चेयारमेन गोदान मदद होनायाव नाथाय जों बाहाय मदद होनो हानाय नङा आरो सापर्ट खालामनो हानाय नङा आरो जोंनि मेम्बार थुलुंगानिफ्राय। नोंथांमोननि भिसिडिसि मेम्बारफोरनि गेजेराव जेबो सावरायनाय जायाखै? जोंनि बिथोरावथ' जों रावनोबो बिसोर बायफन खालामाखै, बिथांमोना रावनोबो बायफन खालामाखै, रावनोबो कल खालामाखै, लकेल एनटिटिनोबो बायफन खालामाखै, सोरबा गामि गानाव बायफन खालामाखै। बिथांमोना गावसोरनो खुद गावसोर साबसिन ज' जानानै गावसोर फाइमाजा बे चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामनायखौ बेखौ नाथाय जों बिराद गोमोनाय मोनदों आरो नोंथांमोननि जे 17 जन मेम्बारनि गेजेराव दा नोंथांमोना गोजाम चेयारमेनखौनो नांफिनगौ होनना औ बे एस बे राइट जोंनो 17 जन मेम्बारफ्रा जोंनो गोजाम चेयारमेनखौ नांफिनगौ आरो बे बिथाङा डिसचार्जयै थायोब्ला जोंबो बेयाव बिथांजों लोगोसे जोंबो थांफानाय जागोन आरो ना। मिरुनि बा गोजौनि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो सानो बे समाव? मिरुनि दैदेनगिरि आरो गोजौनि दैदेनगिरिखौ बिथांमोनखौ आं लुगैयो बिथांमोना फैनानै जाहाथे जोंजों एसे सावरायलायफैयो प्रब्लेमा मा जाहोना मा बिथांमोना फैनानै जाहाथे जोंजों रायलायफैबा जों खोब गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोनहा जों जेखौ सापर्ट होदों बे बिथांमोनहा बिथांखौनो दोनफिनोब्ला जों बाहाय रायजो राजा लोब लोबै खौसेयैनो खामानि मावलांफिनगोन होननानै आं आसा खालामो। जिहेतु रायजोनि फैनाय माखासे मुवा बेसादफोरखौ राननानै होआखै होननानै अबजेक्सन लाबोदों होननानै बुंदों, बे बिथिङाव नोंथांमोना मेम्बार हिसाबै मा बुंनो सानो? बिथांमोना बुंदों जानो हागौ नाथाय जोंनि फारसे जों बेखौ जों हाबाय जाखिनि आसनि होदों जों मेम्बारानो गासिबो साफा गासिबो जा मोननांगौ बेखौ जों रानना होजोबदों। बिथांमोना मा खोथाय रायलायदों मा माबायजों रायलायहैदों जों बेखौ मिथिया आरो ओंखायनो बिथांमोना फैनांगोन जों रायलायफैनांगोन मा आसनि मोनदों मा आसनि मोनाखै बिथांमोना जोंनाव सोंफैनांगोन, गोजौनि जा डिस्ट्रिक्ट जा सेन्ट्रेलनि जा जोंनाव बिथांमोना सोंफैनांगोन। चेयारमेना जेखौ जोंनो हरदों जों बेखौ फारनै रानना होदों। जायफोर बिथांमोनानोखि प्राइमारिनि बिथांमोना चेयारमेन बिबाननिफ्राय बोख्लायनाय कमप्लेनखौ बिथांमोनखौ माबाफोर बुंहरनांगौ? बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जाहाथे जों चेयारमेन सेलजों आरो मेम्बार सेलजों जाहाथे बिथांमोना बे दानि डिसचार्ज खालामनायखौ बे कमप्लेनखौ जाहाथे बेक खालामना लाबोयो आरो जोंजों मोजां गाज्रि सावरायो आरो रायलायो आरो खावलायगोन बिथांमोनखौ। उन्दैनि खोथाखौथ' लानानै लाब गैया, जिखुनु जाया बेथ' जेनेबा पार्टिनि माबाखौथ' बारा मोजां रोखोम मोनथिया। दा बिनि सायाव आं बुंनो लुगैयो आरो एसे दा जेन'बा बे 1 लाख थाखा बिनायाव बेहायसो एसे रागानि सुख्थियावहाय बे बुंदों गैयाथाय गैया रिजेन्ट होदोलै आफा होननानै बुंदों आरो बियो, खिन्थु बियो डाइरेक्टलि सोरबा सिफखौ बा सोरबा EMखौ जेबो बे थांखिनानै बुङाखै। बेखौ आं खुद आंनो दङ साखिया आंनो, खिन्थु जों बेजों आंजोंल'खामोन आरो चेयारमेनाबो गावनो बाहायनो गोलांनानै दङमोन। दा बेवहाय बेनि बेलायाव आं बुंनो लुगैयो बबेबा खेथ्रआवहाय बिसिनि माबा सालायनाया मोनसेबो जाखायाखै आं मोजाङै मिथिगौ। दा आंखौ सोरबा मानसिफ्राबो चेयारमेनजों थाफानानै बायदिसिना माबा माबि रोंजोबबाय माबाय होननानै एसेब्लाबो बिसोरो आंखौ माबा एंगेज जाना दंखायो। दा बेनि थाखाय आङो बिसोरखौबो खावलायहरनो लुगैयो जे जाहाथे मोजाङै मिलायनानै मावनाया जोंनि थाखाय मोजां आरो जोङो आंल' नङा जों बयखौबो खोन्थायो, जों बयनोबो खोन्थायो, पाब्लिकफोरनोबो खोन्थायो जोङो मा सफैदों मा सफैयाखै। आं बेजों थाफानानै जेनेबा बे आंनो खोन्थायो चेयारमेन सारा, बे खोथाखौ आङो पाब्लिकफोरनो खोन्थाना होयो उमुक सफैबाय उमुक माबाय बेफोरबायदि खोथाखौ बुङो। खिन्थु सारखौ दाननायावहाय जों रोजा दुखु मोननाय फोरमायदों, खिन्थु बे बेलायावहाय बेखौ दानोब्ला जोंबो थानाय नङा बेखौ जों रोखा बुंनानै लानो हाखायो।